ओरैबायदि बोरिं जाबाय दायो अलरेडि मोनफैबाय माने मिउजिशियानखौ माने सेटिं खालामबाय दङ ओमफ्राय मा मिउजिक दामलायबाय मिउजिक दामबा जों माने ब्लक खालामनो हाया उफाय गैया नै दसे उनाव जों नायसिगोन दसे उनाव आं नोंथांमोननो खोन्थासिगोन लाइभआवबो खोन्थागोन आङो सम सम अलरेडि मोनफैबाय ओमफ्राय दायो माने मिउजिशियानखौ माने सेटिं खालामबाय दङ नै उनावहाय ओरैबायदि मानसि फैफिनलायबाय जों माने जेला मिउजिक बन्द जायो अब्ला जों ब्लक लागोन आरो नायसै आरो बिसोर माने बेसेबां टाइम लायो सेटिं बानायनायाव बेखौथ' बुंनो हाला ओरैजाय सासेयाव दं नै बोरिं जाबाय नामा सिंगारखौ नेगासिनो बोरिं जाथ'वाखै बोरिं जाथ'वाखै ना जाथ'वाखै नालाय औ अबाव दं मानसिया अबाव दं मानसिया आङो नङा मानसिया सिंगारा मिथिया खिथु थायो रावजों खिथु थायोना खिथु थायोना मिथिया आं माने खिथु थायो जोंहासै लोगोफोर बारा गोबाव गैला नुथारसिगोन दसे नेबावदो जास्ट माने आन्दाजाव 10 मिनिट ओरैजाय नै सेटिं आंनाव सेटिं ना मा होनदोंमोन सेटिं खालामना जेफ्रा दामा देगाव खालामनाय दङ जाथ'वाखै जानो गोनां दङ जासिगोन रायजोआनो दसे नेथ'बानो जाबाय एसे उनाव खोन्थाहर मानसिफोरखौहाय माने हराबो जाबायना टाइमा सोरबा सोरबा बारायलांबाय खोमा मेनेजमेन्ट गैया नामालाय सासेबो मोसाहोनो हानाय नै सारा जोंबाय एसे सारा जोंबाय नामा एसे सारा जोंनो नामा बैसागो बोथोर नालाय औ जोङो हदाय माने बे हारिमु आयदायाव मोसाबाय थानायखौ लुबैयो नंगौ मोसानो दिन्थिनो हायो जोङो मोसाहोनो खावलायदों आरो माथो पेन्डेला सिरिरि थाबाय थानांगौ जाखो ना आंथ' बिराद रागा जोंबायसो ओरैजाय नै मानसिफ्राबो एकदम बालाजोब्बाय खोमा नै आयौ मानसिफ्रा नुदोंना हनै गथ' गथाय लानानै आयौ हाबाब फैथिनोबो एसे खोन्थाहैलां मानसिफोरखौहाय नै सोरनिबा फिसालाफ्रा उन्दुला जोब्बाय सम्पतिफ्रा नेनानैनो हाला बेसेराफ्रा एसे खोन्थानो आङो बेसे गोबाव जाखो नोंसोर सिंगार नेनाया गोबाव जाबाय 1 घन्टा जाबाय 1 घन्टा बाबाय नामा नोंसोर नामा नंगौ नै माथो इसनालाय फिसा उन्दुला जोब्बाय मा जानांगौ जाखो नेनो बाबाय नामा खै घन्टासो नेखो नोंसोरो बेसे गोबाव 2.5 घन्टासो जाबाय आयौ नै नोंसोरलाय माबे गामिनिफ्राय फैदों बेसे गोजान जायो बेसे गोबाव नेखो नोंसोरो खै घन्टासो जाखो 3 घन्टा आयै हाबाब नै बाजैया मा सम्पतिया गैला नामा सम्पतिया मा जाखो थेन्थ'बाय गैला नै ओरैजाय खै घन्टासो जाखो नोंसोर नेनाया गैया खोनाया उन्दुबाय आयौ नै मानसिफ्रा नेनानै बालायलांबायनो नै सोरनाबा फिसालाफ्रा नै फिसाजोफ्रा मायदि उन्दुनानै आयौ हाबाब नोंसोर उन्दुनो खाराखै आयाव नोंसोर उन्दुनो खाराखै नोंसोर बबे गामिनि भुपालिगाव बेसे गोजान जायो नोंसिना बिनिफ्राय खै किल'मिटार जायो मिथिया आयौ नोंसोर मिथियानो एसे सोंसै आङो नोंसोरलाय बबे गामिनि भुपालिगावनि बेसे गोजान जायो नोंसिना बिनिफ्राय 10 थाखाल' लायो आयौ बेसे गोबाव जाखो नोंसोर सिंगार नायनो नेनाया नायनो बेलाय सोरनि सम्पति मा जाखो बेलाय
थाखा थफ्ला सोरहानि बेसे गोबाव जाखो नोंसोर नेनाया खै घन्टासो जाखो नेनो बाबाय नामा बाबायना नै आरो नोंस्रालाय आयु नोंस्रालाय नै माथो सोरहाबा बेलाय माथो मेगना माथो गोराथार बे नालाय बोरो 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 मानसिया मा जादों आइ लाजिबायसो मानसियालाय लाजिबाय खै घन्टासो जाखो नोंसोरलाय 8थासोआवनो 8थाबाथ' दाथ' 10था जाबाय जिरायनो बायाखै ना बायाखै नोंसोरलाय बहा लागो नोंसोरलाय गगाबो नोंसोर लकेलसो होमबा नोंसोर गासिबो लकेल ना लकेल गोजासो नोंसोरलाय बहानि नों बहानि आं जयपुरनिलाय हा जयपुरनि बेसे गोजान जायो बिनिफ्राय 5 किल'मिटार बेसे गोबाव जाफैखो फैनाया जाबाय 2 घन्टासो नेनो बाबाय ना नेनो बाबाय दायो टाइमा बेसे जाखो दा टाइमा 10ता सोर फैगोन नो दङ साबासो दङ जोंहा नङा सिंगारा सोर फैगोन नो मिथिगौ ना मिथिया आयौ मिथिया माना धनन्जय बर' नोंलाय बहा गामिनि बेथ' सलिनिसो आंनि गामि खाथिनिखौ सिनायखायो आं सोंला आङो ओरैजाय दङ बिसोर बहा गामिनि हा खोनाया नारें ए नारें इनारले थाव सोदा थाव सोग्रासो इनारेला थाव दिपुसो इनारलेआव बर' दङ बेसे गोजान जायो बिनिफ्राय हा मिथिया मिथिया ना आयौ ओमफ्राय नोंसोर उन्दुनो ओंखाराखै नोंसोरलाय बबे गामिनि हा इटानगर मिलन नगर आयो बेसे गोजान जायो मिलन नगरालाय बिनिफ्रायलाय 5 किल'मिटार आयौ हाबाब बेलाय सोरनि सम्पति उन्दुनो ओंखाराखै नो सम्पतिया एसे सोंबाय आं मानसिफोरनावहाय सोरबा नेनो बाबायनो सोरबा बायाखै एसे खोन्थाबाय दायो अलरेडि मोनफैसिगोन नै मानसिफ्रा नेयै उफाय गैया मा खालामनांगौ दायो नै साहा लोंसै ओरै खाथियाव फै आदायाबो नै दाना साहा लोंसै सारमोना साहा मोनबाय ना सार थुलुंगा बान्था होगिरि महेश सोरगियारि बिथाङा दङब्ला जौसाङाव मान बावनो खावलायदों लाल साहा लोगोसे फंफं मैगु लोगोसे मन्जित सोरगियारि जुना सोरगियारि जालाय प्रसाद बसुमतारी बिथांमोनखौ साखाथियाव दङब्ला जौसाङाव फैनो थाखाय खावलायदों आबादनि जानानै मान बावनो नागिरदों लोगोसे मोसाहारि निपल रामसियारि लोगोसे केमनि दैमारि फिसा जाबाय माने लोगोसे फुंबिलि रामसियारि माने 11ता जालायबायसै आरो 11ता जाबाय हमना लादो दा जों हर जाबावगोन दिनै दिनै गासै नामा जोंहा बिथांमोना गैयानो फैगोन धनन्जय बिथांमोनखौ आबादनि थाखाय साबायखर साननायाव नायगोन हरनि एकथा जागोन जों दा सा लोंखाबाय फिसा जाबाय मोनाबिलिया बिथाङा जेरावखि थायामानो जौस्राङाव नागिरदों जे गासै लोगोफोर अलरेडि मोनफैखाबाय दहायनिफ्राय आं खोन्थाबाय दङ आरो एबार खेबसे बावसो आं लास्ट माने मा होनो बेखौहाय सेटिं खालामबाय दङ माने माबा बै मा होनो बेखौहाय वार बिराद माबा खालामनांगौ ना कारेक्सन खालामनांगौ सब कारेन्टसो नालाय नों मा होनो बेखौ बुंलाय बेखौ बोरो माबा फिसा थास' आथिं बायदि माने बिराद जरायलाबायनांगौ ना उफाय गैया ओंखायनो दा जोङो दसे नेटवर्क बावनोसै आरोबाव जोंथ' माने खर'फोराव जागोन माने ओरैबायदि आगान होनो जायगा गैया ओरैजाय ना आगान होनो जायगा गैया ओरैबायदि जाजोब्बाय अलरेडि औ आं माने बेयाव मैयानिफ्राय प्रग्रामाव थानानै माने दै गुसु लोंनानै नै गारमाया बारा थिग जाला माने आं एसे गुजुबाय दं आरो माने गाबोन समफोर आं माने डाक्टारनाव माने ट्रिटमेन्ट लायाबा जानाय नंला बायदि मोनबाय आङो ओरैजाय बायदि माने मानबाय थायो ओरैजाय थिग আছে लोगोफोर बारा गोबाव गैला एसे नेबावदो खोन्थालांसै सासे नै जानायाव ओरैबायदि मुखुब बिराद जायोलै बे जासुलाथार मानसिया आंबो जायो बिराद जासुला बियो फिथाखौ जायो ओमफ्राय साहा लोङो औ लोगोसेनो बिदिनो मालाबा जुमाय लोंखायो नालाय जों जादों आरो मोनफैयाखै प्रग्रामा बेस्थ' गोजा औ बिदिनो मैयाबो उन्दुमोन आरो औ दा जों दिनैयावनो गासै मेन खालामबाय दङ औ दामग्रा देग्रा बानायबाय ज' खालामबाय दङ गासिबो दसे मिनिट औ 20 मिनिट लोगोसे ड्राम सेट बानायबाय दङ औ आरो लोगोसेनो ताबला बानायबाय दङ औ दौसुनि एबाव
Oke, Papa. Bye-bye dosanya, Pak. Let's go now. Start. Let's go. Start. Start.我是猛士，当然是猛上。好。啊！要把这里把那个拿下了，哎，把那个。把那个下来。Gaskiya mun fi kasu bai? Mana warna tu mana kalau pas nara ni. Mama tak nak kalau ni. Pada saat itu kalau jauh sangat mau kita dia harus memang jauh sangat tu ni. Already जाजोब्बाय कानेक्शन एकदम एबार होथारसिगोन लागातार हरसे एसे खोन्थालांबाय थानोसै नै सासे आरो जे बाराय बारबावबाय ओमफ्राय नै जोङो दंजोबो गासिबो लाइनाव एबार लागातार जासिगोन नै गुबुनबो ना फैगोन नामा माबायदि लाइट फैयोब्रा फाटाफाटा गिलायलाङोलां बारखौ रायलायफोरा नै जाबायसै आरो लागाव नै आयौ गिलायला राखौबो लागाव जाबाय नामा फैबाय नामा फैबाय नामा लागाव मोनफैबायनो अलरेडि खोनासंना लादो मा होनो दसे सम नोंलां बिथांखौ लिंहरगासिनो जौसांनि सायाव बिथांखौ जौसां सायाव लिंबोनो थाखाय आं बुंनो खावलायहरबाय ओइ फैबायानो माना लांदो लोगोसेयैनो बिथांमोननो फैनो हानाय जोंनि गेजेराव फरायनायफ्राव दिनैहाय बिथांखौबो जौसाङाव लाबोनो थाखाय आं बयखौबो सासे दंबायसो नै सासेबाव लागा आसेलाव थांलायबाय बयबो रंजाफारिखौ आं मिजिंथिबाय जिहेतु जय बैसागु बोथोरनि जय रंजालि बैसागुनि जय गणमुखनि
Go!
Hallelujah.